Madam ang mga kalamgwn बिखौ जब्राखौ दाहायनो आंहा जेबो राहा बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइफवालि कानिपुराव दा मोनसे गोरिब नखराव जब्राजों सैसोनांनाय मोनसे नखराव दुखुथिया नखराव आङो दंफैयो दा माखासे मिथिगोनांगौ बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव आङो नखरनावनो सोंनानै लाग्रोसिगोन नोंथांमोनखौ लिंहरनायनि उद्देश्यआनो बेनो आङो दा जेबो उफाय गैले जेबो माबानो राहा गैले आं मेडाम आं मा खालामबावनो बिखौ जब्राखौ दाहायनो आंहा जेबो राहा बिनि थाखाय आं खावलायदों सरकारनाव एसे प्रमद सारा आंखौ अननानैहाय नायहरला एसे अनखांला हामगौ आङो हा दाखासेबो गैला आं थानोबो जायगा गैले दा बे जायगायाव थावनो आंलाय बे बेमारखौ मोजाङै मोजां हामनानै फैयोला आंनि गोसोआ सान्थि मोनगौमोन सार बिनिखायनो आं नोंसिनाव खावलायदों आं मा खालामा उफाय खालामनानै जाबावनाय संसार आं दिनैसिम हाजिरा मावना जायो दिनैबो हाजिराखौबो मावनो मोना आं नखराव बेङि फिसौ फिथाइ नायै नायै मा उफाय खालामबावनाय बोरायाबो जब्राजों थाहैगासिनो दङ आंहा जेबो राहा गैले दा मा खालामबावनो जब्राया माब्लानिफ्राय जानायमोन एसे खोन्थाना हरदो आगष्टनि 13निफ्राय जानायखौ खोन्था आगष्ट 13निफ्राय जानानै थादोंमोन जब्राया दा बबे हस्पिटालाव दंहैयो दा रलासामाव दङ लरासामाव ना ओमफ्राय दा हामनायखौनो नुवा नै दान्दैफान बारा जानो नागिरनो बख'नोनो हाया दा मा अबस्थायाव दं जोंबो मिथिले दासिमाव जब्राखौ फाहामनायाव बेसेसिम थांखो 3 लाख थांबायनो जब्रानि दाहायनाया 3 लाख थांबाय हा फाननानै हबाय आरो हा फाननानै हबाय 3 लाखआवबो जेबो जायाखैनो दा जाया रावानो गैया बन्द दाबो रायलायनो हाया मेगन बानायो रेथे रावा फंसेबो जाया रायलायनो हाया गथ'आ बेसेसिम क्लासाव फरायनायमोन इदिनो 9आव फरायोमोन आं बिनि थाखाय एसे राहाफोरखौ लुबैयो आरो अनसुंथाइफोर होयोला रायजो राजा आइ आफाफ्रा अननानै होयोला आंनि मोखांखौ नायदो जब्रानि मोखांखौ नायनानै हरला एसे गोजोनगौ आरो आङो बेखौनो बुंनो सानो बे गथ'हाथ' मोजां गथ'मोन फरायनाय लिरनाय बिराद गोसो होनानै फरायदोंमोन लिरदोंमोन नाथाय हठात बेबायदि बेमाराव गोग्लैबाय दा गथ'नि बिमा बिफाहा जेबो राहा गैया जा एसे हा दंमोन बारि बिथा बेखौ फाननानै दाहायबाय 3 लाखसिम गारबाय दाहायनानै हा फाननानै दा बेनिफ्राय आरो जेबो गुबुन राहा लामा गैया दा बे गथ'आ जुदि हा फाननानै जुदि दाहायनायाव जुदि हा फानदोंब्लाबो बे गथ'आ जुदि हामोब्ला बे गथ'आनो आरो देरसिन सम्पति आरो बेखौनो हा फाननानै दाहायदोंब्लाबो गोजोननाय मोनगौमोन बे गथ'आ थांनानै थायोब्ला दा राहा गोथे जानायावहाय बिटिआर सरकारनिफ्राय जि एसे अनसुंथाइ लुबैदों आरो रायजो राजा बिमा बिफाफ्रा जि थाइसे थाइनै जुदि सहाय खालामोब्ला निसय बे गथ'आ हामगोन आरो फाहामनो हागोन जों बेखौनो आसा खालामदों दा अननानै जाहाथे बे गथ'नि मोखांखौ नायनानै आरो बिमा बिफानि बिबै बिबौनि मोखांखौ नायनानै जाहाथे रायजो राजा बिमा बिफाफ्रा आइ आफाफ्रा जाहाथे थाइसे थाइनै हेफाजाब होयो बेखौनो जों लुबैदों जाहाथे बे गथ'नि फिउचारा जाहाथे मोजां मोनसे देहा मोननानै जाहाथे गावनि जिबनखौ दाखांलांनो हायो बेबायदि जों आसा रायजो राजाफोरनावहाय मिजिंथिनानै जों आसा खालामदों दा बेखिनिखौनो जोङो खावलायबाय आइ आफानिसिम थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे आमाइ आरो न'खरनि न'निफ्रायनो मिथिखाबाय मानसिफोरनिफ्रायनो दा जाखिनि न'नि माखासे सम्पति बारि बागान दंमोन बेखौ फाननानैबो दिनै मानसिया मोजां अबस्थायाव फैयाखै बियो लर आसामाव दासिमबो सिकित्सा जागासिनो दङ गोबां हा हु फानबाय होनदों आरो गथ'आ माने गोरलैनिफ्रायनो मोजां मानसिमोन फरायनायावबो दा बेखौहाय रिकभार जाजानो बयबो न'खरनि मानसिया लुबैयो बेनिखायनो आंबो नैबे चेनेलनि सासे अनार जानानै नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनो सानो जेसेबांखि आंनि फलोवार्सफोर नैबे बाजैनि फिसालानि थाखाय नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनैब्लाबो आङो डिसक्रिपसनाव एकाउन्ट नाम्बारखौ एबा फनपे गुगोल पे नाम्बारफोरखौ आङो होनानै होगोन स्क्रिनाव नोंथांमोना जा हायो नोंथांमोना नैबे बाजैनि फिसालानि थाखाय अनसुंथाइखौ हरनो हागोन
गोबां मानसियानो डनेसन होनोब्ला बयहाबो मोदोम मावलायनाय गिखांनायखौ लाबोयो नाथाय जोङो गावजों गाव सहाय होज्लायनाया एबा गावजों गाव जोङो मानसिखौ बोखांलायनाया जों साफ्रोमनिबो दायथ' बिनिखायनो आङो जोबनायाव बेखौनो आङो खनसेबाव बुंहरनो सानो बे भिडिअनि गेजेरजों अननानै नैबे दुखुथिया न'खरनि थाखाय नोंथांमोना जा हायो बयखौबो थाइसे थाइनै नैबे गुगोल पे एबा फन पेआव हरनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथां भिउवार्सफोरनिसिम गोजोननाय जासिहरबाय।